खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसामनि DGPआ गोदान जासिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालनि आसामनि DGP भास्कर ज्योति महन्तनि हाबा मावनायनि समा 30 जानुवारियाव जोबसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि गोदान DGP हिसाबै GP सिंहआ बिबान लानानै सामलायसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आसामनि बजालियाव ATMनिफ्राय मालायनि रांखौ सिखावै बख'ग्रा सा 7 जन सिखावफोरखौ थांनाय शुक्रबारनि मोनायाव पुलिसफ्रा हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय फारि दौलतफोरनि साहार आली, गग्राफोरनि बाबुल खान, जाकिर आली, मानवार हुसैन आरो तामुलपुरनि शुकुर आली, जुहास आली, फाइजुल हेक होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला आसामाव बिसोर दुथांफोरा लाख लाख रां खामायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुथांफोरा अरुणाचल प्रदेशनिफ्रायबो 45 लाख रांखौ गुबुननि एकाउन्टनिफ्राय सिखावै खावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया सुनिबार फुङाव इन्डियान एयार फर्सनि गंनै उरां जाहाजा गंनैजों सौदावलायनानै सासे पाइलटनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों मध्य प्रदेशआव। बे गंनै उरां जाहाजनि मुंखौ सुख'ई 30 आरो मिराग 2000 होनना मिथिनो मोननाय जादों। बे गंनै उरां जाहाजा मध्य प्रदेशनि ग्वालियराव प्रेक्टिस खालामबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया सुनिबार फुंनि 2 रिंगायाव झारखन्डनि दानबादाव गंसे नार्सिं हमाव अर खामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे अर खामनाय जाथायाव सानै बिसि फिसाय डक्टरखौ लाफानानै गासै 7 सुबुंफ्रा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय फारि डक्टर बिका हाजरा आरो बिथांनि बिसि डक्टर प्रेमा हाजरा। डक्टरनि बियादै सहान खामारि नखराव खामानि मावग्रा थेरा देबि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि सासे सुबुंनि गोथै देहाखौ दासिमाव सिनायथिनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलियाव जाफेरथारै जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया साख्रि मावफारियाफोरखौ बुनायनि गोख्रों अजार सिखारदों। मख'नो गोनांदि DC देखाजों बुजानाय 4थि थाखोनि साख्रि आवलाया क'क्राझार RMD सिभिल हस्पिटालाव दा फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायजों बुलि नांजानाय दीपक दासनि नखरा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव थार बिजिरनाय मोननांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। 6थि रादाबाव दं फिसाजोनि जिउ जोबनायखौ गोसोखाङै खाङै जोनोमगिरि बिमायाबो मैया जिउ गोमालांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मन्जु बसुमतारिया फिसाजो सात्रिनि बसुमतारिनि जिउ खोमानानै लानायनि गुबै जाहोनखौ सानै मैया हरखाबै जिउ गोमालांबाय। गरेस्वर थानानि बेन्दोंआव थानाय नावखाथा जाब्रांपारा गामिनि थांनाय 2022 मायथाइनि 28 अक्ट'बर खालारखालि कटन मुलुग सोलोंसालियाव फरायनानै MA थाखोखौ उथ्रिसार जानानै गुबुन मोनसे सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो हरखाबै गावनि जिउखौ गावनि थाग्रा खथायावनो जिउ फोजोबनानै लानाय सात्रिनि बसुमतारिनि जिउ खोमानायखौ सानै जोनोमगिरि बिमायाबो मैया हरखाबै रुंसारि जालांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि